मब्ला आं प्रितिथिं लोगो हमनो थांनायखो मब्ला आं प्रिति नार्जारिया मब्ला माने लोगो हमनो थांखो आंलाय नुदों नामा नोंसोरो नुदों? खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौ बां चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर एल'ग्रा सार बिथाङा एमजे आरो प्रितिनि दावराव जाबाय थानाय समावनो जा फट' भाइराल ओंखारदोंमोन। बे फट'आव एल'ग्रा सार बिथांखौ प्रिति नार्जारिजों गोरोबफानानै इदिट खालामनानै गोसार होबाय थानायनि थाखाय एल'ग्रा सार बिथाङा जोबोद जोंदों आरोना रागा जोंदों। थ' आरो बिथाङा मा फोरमायदों एसे खोनासंनानै लादो। मानसिफोरालाय मा जात जात इदि खालामबाय थायोब्रा मानसि लाजिनो रोङालै मब्ला आं प्रितिथिं लोगो हमनो थांनायखो मब्ला आं प्रिति नार्जारिया मब्ला माने लोगो हमनो थांखो आंलाय नुदों नामा नोंसोरो नुदों? नुदों मिसामिसिलाय बे इदि खालामग्राया जात जात जातलै दानियाबा जालायबाय दानियाबा आंखौ दाय होसिगोन आंखौ दाय होनानै मा लाब जागोन हा आंखौ दाय होनानै मा लाब जागोन नोंसोरो बर' हारिखौ गोसारनो नामादों आंखौ दाय होनानै मा लाब जागोन हा मालायखौ इदि खालामनानै आंखौसो दाय होसिगोन आरो लाब गैया दानाबा बर'फ्रा खर' खेख्राजोब्बाय आंथ' प्रितिथिं लोगो हमनो थाङाखैना बे जाबाय इदिटसो फेसबुकआव आंनि थाखायल'सो भाइरेल जायो नुबानोल'सो भाइरेल जायो मा जागोनलै जोंनि बर'फ्रा बर'जों अनलायनांगौ गावजों बर'जों अनलायनांगौ नांगौ आं राइटखौनो बुंदों आं थिगखौनो राइटखौनो बुंदों